হামবাই মিডিয়া ফ্রেন্ডস তিনি সবাই মানমানি খেংখে जों पन्चमनगर एरिया उनकुटी डिस्ट्रिक्ट न्यू लाइफ एकाडेमी स्कूल खरकसा चराय बिनी बुमा थैजा बुफा बहायनो गुमुन संसार खलायै बसाया कारै लांजाक बिनि बुमुंखा चरायनि बुमुंखा केल्विन देबर्मा ताय बिनि यंगुरैबाय बतंग बिनि यंगुरैबनो परिरिनायनि बायबो गसिजा खायफानो रिएडमिशन खालामैया बय पाइमैया आंगै दिनै खोनाबाय आरो सबायमानि बिनि यंगुरु बालाय खोनाबो खामजाक ओमफ्राय आबुनि बागै जों दङै मानलिया जों मा फायगा बनो जबानानि बागै बनो ताबो एडमिशन दक पाइद्रक बिनि बय जे नांमानि नाहारलायखा ताबो जों अरनि थांनाय अचरायनि भबिष्यत जाते गाहाम हुंथुं जों गाइदरनि थानि सुरिनाय ताय अ स्कुल बो आमाहाय खायनो टिबिसिउनि कायसा ब्रान्च आं अरनि उकबायबो कक सालायगा बरंनि एसएमसी नि प्रेसिडेंट जिनि ताखक अजित बाय कक सालायगा एमनकि बिनि थांनाय 2 मासनि बिनि बेतन मासो 600 टाका खलाय जतंमानि आबनो मास कायसानि कनसिडार खलायगा ब एसएमसी कमिटिनि प्रेसिडेंट बाय कक सालायमानि यागलो प्रिन्सिपाल बाय कक सालायै 600 टाका डिसकाउंट दिवै लिखा ताय जे नांमानि बिनि एडमिशन फी बिनि बयनि जत रां रकरि लायै जों ताबो एडमिशन नङै फायद्रक ओमफ्राय आचरायनि बागै जों सुरि मुंगो दंनाय कतर कलक उंथुं बुमा बुफाकुरि फानो बिनि यंगुरि सं जाते बनो काहाम खलाय नायकानि खलाय मानथुन ताय बसकांगो बिनि ताइबो क्लास कतर कानाय बदिनि क्लास 1 स्टैंडर्ड 1 एडमिशन रिएडमिशन उंगो रिजल्ट बो बेलाय खानो काहाम बो ट्यूशन कुरि तो फानो परिवै काहाम रिजल्ट खलायगा ताय बसकांनि सालरकबो काहाम रिजल्ट खलाय माननाय ताय बनो बसकांगो अमाहायनो क्लास 3 ओ कामानि जागा जरा रगो बनो सेंट्रल स्कूल रगो एकालब्य रगो देजुं बा नवोदय रगो देजुं बंनो एडमिशन खालायमानो जों चाइतो मुंनि दिगि तंनाय ताय अर लोकल जे लिडार तंनाय जिनि टीडब्ल्यूएफ नि ब्लक प्रेसिडेंट जिनि अर सुमिला जिनि बुकुक सुमिला साहरमानि बिसिंतिनो आं तिनि अर सपाय मानखा ताय अर हायनो हाय माइलुं बिसिनि बो चेयारमैन जिनि बुकुक नितुरानि देबर्मा बबो तंगो ताय बिनि यंगुरुइ सं खरकनि तंगो बरक सरकारनि हयते कोनो फेसिलिटी मानिया हने काबलायखा फाइमानि यागलो सरकारनि जे बाता माननानि रक आबरक मानिया इनके आबरकनि बागैबो आरनि लोकल जारा लिडार तंनाय रक बरकनि उप्रे दायित्व तंनाय बरक आबनो नायकानि खलाय रिनानि उनथु आसुला